आङो दिनै बिथां बिपिएफनि सोद्रोमा बिक्रम दैमारि बिथाङा बुंदों 125 एमेन्डमेन्टनि बागै बुंदों बिथाङा केम्पेनिं खालामनायखौ बुंदों जेनेबा दिनै 125 एमेन्डमेन्ट बिलखौ बिथाङा लुगैया नामा माने जोंनि बिटिआर खौ जौगानायखौ लुगैया नामा दिनै बिथाङा आउट स्टेटआव थांफेराखै नामा दिनै बेंगलर कर्नाटक दिल्ली मुम्बाइफोरबायदिया बेसेबां डेभेलप माने जालांगासिनो दं जोंनि बिटिआर हालामखौ बिदि जौगानायखौ लुगैया नामा बिथाङा दिनै भिसिडिसि सेक्रेटारियेटफोरनि सेलारिफोरखौ बन्द' खालामना दोनदों दिनै सुपार 50 मिशन बड'फानि मुंखौ बोख्लायबाय बेफोरो माने दिनै जोंनि बिटिआर हालामनि दुरबलता नंगौना नङा दिनै बिथाङा इदि रायजो राजाफोरखौ दुखु होदों माने दिनै बिथाङा बिपिएफ सरकाराव दिनै बिपिएफनि 27 मार्चआव बिथाङा लास्ट डेट बुंदों बिपिएफआ जइन लानायखौ दिनै बेबायदि सोरखौ बुंनो हाखौ बे सोर जइन जागोन बिसोरजों दिनै बिदि हारिनि गाज्रि खामानि मावनाय आरो दिनै रायजो राजानि जौगाथायखौ होबथानायाव सोर जइन जागोन बिसोरजों जों इउपिपिएलआव लास्ट 9 एप्रिल खालि 9 एप्रिल खालि भट थुगोन अब्लासिमबो जोङो जइनखौ लाबाय हागोन जेसेबां रायजो राजाफोर दङ जोंजों जइनखौ जाफैनो हागोन दिनै बिथांनि 27 मार्चआव जइन जानायनि बाथ्रा बुंदों बिथाङा लास्ट डेट जेनेबा सोर जइन जागोन बिसोरजों बिथाङा मा सानदों दिनै जोंनि 42 नं बाक्सा एलएसिआव एनडिए हिसाबैथ' जोंनियाव केन्डिडेटआ सिगांबो मनेस्वर ब्रह्म बिथाङा 10 बोसोर एमएलए जाखांबाय दिनैसिम माने जोंनि बै बाक्सा एलएसिआव हाबफैनानै दिनै मोसौ खुन्थि दोंसे होफैनायनि दिनै रेकर्ड गैया खामानि दामानि मावनायनि रेकर्ड गैया बिथांनो सोर रायजो राजाफोरा भट होनो दिनै राकेश ब्रह्म सारखौ नाय खामानिनिनो फाग्ला ओरैबायदि खामानि मावबाय दिनै मुसलपुर समष्टिया जोंगा मागा दिनै मुसलपुर समष्टिनि सारा राकेश ब्रह्म सारा बिथाङा एमसिएलएबो जाखांबाय इएमबो जाखांबाय दा एमसिएलएबो जानानै दं बिथाङा आरो जों बेबाराव लकेल लिडार हिसाबै लकेल एमएलए हिसाबै बिथांखौ जोङो मोननो थांगासिनो बाक्सा हिसाबै जोंनिया कक्लाबारि आरो जोंनि मुसलपुर समष्टि आरो बिथिजा दिहिरा समष्टि बागानपाराबो एसे बेबायदि जोंनिया गोलैयो गासिबनिबो बर' बा गुबुन जाथिनि रायजो राजा 26टा जनगोष्ठीनि रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायो दिनैनि दिनाव इउपिपिएलनि सिम्बोला जाहैबाय जोंनिया ट्रेक्टर सोरबाफोर आबां जाबां बुंनानै बिसोर एनडिए पार्टियाबो बुंगोन सोरबा बेलेग दलाबो बुंगोन जोंखौ फेजेननायनि मुङै नाथाय दिनै जोंनो जायगायावनो एमएलए सासे नांगौ एमएलएआ जोंनो बिपदे आपदे सहाय खालामगोन बिदि बिथिङाव जोंनो लकेल मोनबाय थानाय एमएलएखौ नांगौ दिनै मनेस्वर ब्रह्मआथ' दिनै गुवाहाटि थायो क'क्राझार थायो बिथांखौथ' लोगोखौनो मोना रायजो राजाफ्रा दिनै भट नांगौखाय बिथाङा फैनो हागौ गामि मिटिं खालामफैनो हागौ आथिं आखाइ हमफ्लानानै खुलुमफ्लानानै बिथाङा भट बिनो हागौ नाथाय जोंनि बेयाव राकेश ब्रह्म सारनि अनगायै देरहानो हानाय रावबो माइकेला गैया बेयाव माइकेला उजियाखै जों बेखौ बुङो आरो आङो तामुलपुर कनस्टिटुयेन्सिनि बाथ्राखौबो बुङो आङो दिनै तामुलपुराव इउपिपिएल हिसाबै जोंनिया प्रमद सार दङ दैमारि स्पिकार आसामनि बिथाङा
आङो गोदोयो बिथांखौ लोगो हमहैदोंमोन रायजो राजानिनो खायसे सुबिदा उसुबिदानि लामा सिनथाय मायबा मायबि बेफोरबायदि रायजोनि मोजांनि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांखौ आं लोगो हमहैदोंमोन। बिथाङा लोगोल' हमो, खामानि दामानि हरा। दिनै तामुलपुराव बिथाङा केन्डिडेट जानो होननानै फैदों। बै तामुलपुरनि गासै रायजो राजाखौ आङो खनसे गोसोखांहोनो लुगैदों। सिगाङाव जिथुनिखि जाखांलांनाय जाथायफोर, जेरै डिसिनि अफिसनि थाखाय, सार्कोल अफिसनि थाखाय, सोरबा ब्लकनि थाखाय खामानि, अफिसियेल खामानिनि थाखाय बिथांमोना मुसलपुराव फैयोमोन आरो फैनायनि मुङाव बिस्रा गारि भारा थाव खरसायावसो बांसिन थाङोमोन। जि खामानियाव 10-20 थाखायाव जालांनो गोनां बे खामानिया बिसनिया 1000 थाखा बायलाङोमोन। बे बेलायाव दिनै प्रमद बर' सारा तामुलपुर जिल्ला बानायबाय। दिनै तामुलपुराव अफिस आदालत फैबाय। दिनै रायजो राजाफ्रा सहज जाबाय खामानि दामानि मावनायनि थाखाय। बे खामानि दामानि मावनायनि थाखाय अफिसियेल खामानि, जायखिजाया खामानिखौनो मावनो थाखाय दिनै जिल्ला हिसाबै बिसोरनाव दोङो आरो बेखौ लाबोदों प्रमद बर' सारा। दिनै बिस्वजित दैमारिखौथ' देरहानाय लोगो लोगो बिथाङा महा थागोन रावबो रायजो राजाफोरा पात्ताखौबो मोननाय नङा। दिनै प्रमद सारखौ गावनिनो न' तामुलपुरावनो बिथांनिया बेखौ सारखौ लोगो मोनबाय हागोन। बे तामुलपुर रायजो राजाफ्रा, तामुलपुरनि जिथु 26टा जनगोष्ठीनि रायजो राजाफोर दोङो, बिथांमोनखौ आं गुरैयै खावलायहरो, प्रमद बर' सारखौनो नोंथांमोना देरहासार खालामना ला। जोंबो नै 42 नं बाक्सा LAC आव जोङो राकेश ब्रह्म सारखौनो देरहासार खालामगोन। आरो बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नो सानदों। खिन्थु बिथां बिक्रम दैमारिखौ आङो बुंनो सानदों, सैमा फाग्ला अरजानाय बायदि दा बेफोरबायदि बुंबाय हासै। जोंनि बिटिआरखौ जोङो जौगाहोनायाव हेफाजाब होनोसो नांगौ। बिथाङा दिनै डिस्टार्ब होबाय थादों जोंखौ। दिनै जोङो मोननो थांदों UPPL हिसाबै 7 MP। बिथाङा बुंदों MP खौबो ओजों थांनानै माने जिरायना थाहैसिगोन। माने MP खौ मानो जादों? दिनै जोंनि बिटिआर हालामनि जिखिनि जौगानाय खामानिफोरखौ जोङो सेन्ट्रेलाव सावरायनो, पार्लियामेन्टआव सावरायनो थाखायसो दिनै जादों। आरो 125 एमेन्डमेन्ट बिलआ जोंनिया पास जागोन। आरो पास जायोबाथाय जोङो बिटिआरआव UPPL सरकारखौ लाबोफिनगोन। गोजोन्थों।